Hai, जों दिनै थाइपलक सालायनानै फायलायजाक थाइपलक तलाव ताबुक आंनि लोगो दङ आंनि बन्धु निरेश बाय दिनै जों थाइपलक सालायनाय जोंहाबो चेलेन्ज या हायबो साब बिसे सायमान जों टप सालायनाय चेलेन्ज सानो कलायो कायसा सालायनाय सानो मो सुङाव मा सालायसिनाय बेले बेलायखाय राय दंबो हेलेबै दासिबो गे सालायनाय दिनैखौ सायनो नायसिनाय मसा बखुल जाक खासके यांगो कुनियावो नदि मसा bah sen belai motom खुशबु वाला थाइपलक मो खै नुगै मा साबो मा सायाबो मा मनong नाय खुक्दै अबनो सोंथिनि सालायनाय दङ सालायनाय दलमा केस खत मन रुवन तिनि दो तिनि फ्रेन्ड चंग्र नरो खुसि जोंनो नाय दंनाय रनो चाफायदि देखायनाय ताम हेनाय सागारि नाय हेनाय ता सानो मो सुं दंनाय रंगो मा चाफायदि मा सानाय बेले बिदि रक तासो खायजा गया हायबनो सिनि सामुं सिन तिब्रासा थाइपलक चाकराक न हिनमानो जों एक्चुअली मोखै जाव मोखै जाखाय तांबा बुखुंनि कसारक हामबो ताय ताम सानाय बुखुंनि जत बुवा रंनि बुवा नरमा रक राग्रि उता मोखै के बेलाय जामानै गाहाम थाइपलक चाखांकाय बुइसाव खिउ होनो किन्तु खिया खेनचक जदि खि मानजाखाय नों थाइपलक जादे थाइपलक पुरा कन्ट्रोल खायजना नि बहग न थाइपलक जामानै गाहाम खेनत्रेले गोबां ताचारे फेबा खेनत्रेले निनि बागै खति न दङ थाइपनो थाइपलक ले बेलाय गाहाम आंखै लबसो सयमालि आंखै कासे साइसमा नागिरासिनाय बुसक गोबां मानानि नाटा सारखनो गानो जात मा क्या ओइ काले बेरि दंलै खाना वाक बाहान वार दमायं दमासि दो तेन थाइपलक बाहान थाइपलक जाबोय हा सुपर ठीक दं बेलाय कथक वाक बाहान साइमें न नखना गानाव पान्डा काले पान्डा दंगो आरो मोखै चावैदा मांस साइमे रं तनो साइमिया आं भिडिअ ले एडिटिं रो खाने रोंया दो जे नाय माने अब फुल आं आपलोड खायनाय आं एडिट सेडिट आं लेखा फरा दंफोन आं रोंया एडिटिं रो रोंया सब रोंजागियाखौ आनि कासेपन कार्ड बो दंलाक जेनं मन अब नंनाय फाइनल सुजाता सुजा बेलाय इंटरेस्टिं नाय ताक तो बुस बोलियाखौ या हेलेबै दङ जों बिसि ब्रुम ब्रुम न जों बबाय मोखै सालायो जे गोथां दंसो सावैनो थांनाय जों बबाय थाइपलक मोनसे जनाखाय जों थाइपलक बिनि थाइपलक दङ थाइपलक जों बुइनार फाननाया बिनि निजिनि जागा बिनि थाइपलक गायजाक जों आमको थाइपलक बुफां बिसि तयाखौ थाइपलक बुफां बेलाय न कथक थाइपलक एकदम जानता कुसुक नां तामो फंनाय एकदम थाइपलक जानता गाय इनका बिनि राबार बसा बसा को गायजाक दिनैनि मोखै जामाने बेलाय न इन्टारेस्टिं नाय साब सालायनाय साफ्रो तेवसे भिडिअ खायनाय खायनो हाय तेवसा साइसमा फुनग्रानाय साथे साथे मसकाय मस यगै जों देबर मारक ताम खायबा माने जोंखाय मस यगै जों रिसुम मस अंको समरिवै जोंखौ हुलो ओंखाय त्रिपुरा रक ओंखाय सिनि त्रिपुरासन बिसिं त्रिपुरा रक ओंखाय बेर मारक रिवोन खोनावो तबे जों बेर मा जायो जों रिसुम जिरु अनलि रिसुम रिउ जों बेर मालारिया हानो हाय तेलेपसा जानाय मोखै थाइपलक मोखै नुगै मा चाबो मा चायाबो मा मननाय खुक्तिबो चावखा जतन हामबाय तेवसा हानो हाय भिडिअ खायफिनाय जतन खुलुमबाय क्या